सोंथि 4.2निखौ जोङो दिनै मावफुंगोन। बेयाव 1 नाम्बाराव दङ गाहायाव होनायफोरनि माबे मोनसे सानख'नाया सैथो आरो मानो। नैबे अबजेक्टिभ टाइप कुइसन फ्राय एग्जामाव फैयो बेयो। बे अबजेक्टिभ टाइप कुइसननि एन्सारा बबे जागोन जों बेखौ बेयाव बासिनाय जागोन। बे दङ नै समानथाया y = 3x + 5a दङ। बेयो मोनसे मा मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय। दाना बे समानथाया जोंहा मा मोनसे एखुथा मावफुंथाय दङ ना मोननैल' मावफुंथाय दङ ना जोबनो गैयै गोबां मावफुंथायफोर दङ होननानै बुंदों। बे मोनथामनि मादाव जोंहा बबे मोनसेया जागोन बेखौ बासिनांगौ आरोखि। जोंहा सिगांनि फरायाव जों फरायनानै मोनबोदोंमोन बेबायदि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि मावफुंथाया जोबनो गैयै मावफुंथाय थायो होननानै जोङो सिगाङावनो मोनबोदों। बेनिखायनो बेनि एन्सारा बबे जागोन? बेनि एन्सारा जोंना जागोन नैबे 3 नम्बरना जोबनो गैयै गोबां मावफुंथाय थायो। मानोना जोंहा सोलायस्लु x आव जोङो माबा मोनसे मान लाबा थिग y नि मानखौ जोङो मोनहैयो आरोखि। x आव नों जेसेबांखि मान हमनानै लाया मानो थिग बेबायदिनो y आवबो मोनहैयो। बेनिखायनो जोङो बुंनो हायो डाइरेक्ट बे समानथाया जोबनो गैयै गोबां मावफुंथाय दं। जोङो बेखौ मावफुंथायाव जों लिरबाय। मावफुंथायाव बेना एन्सारा बबे जागोन? 3 नम्बर जोबनो गैयै गोबां मावफुंथाय दं बे जागोन। जेनेबा एग्जामपोल जोङो लानो हायो। बेखौ ओरै लिरबावदो मानोना x नि जायखिजाया माननि थाखाय y आबो माबा मोनसे मान थायो। बे एग्जामपोल हिसाबै जों बेखौ